गसाइगावनि रायमनायाव गाबोन खुंफुंजानो गोनां आसाम स्टेट प्रिमियार लीगआव गेमस्रि दैमारियाबो बाहागो लाफैगोन। आसाम स्टेट प्रिमियार लीगआ गसाइगावनि रायमना गेलेग्रा फोथारावबो गाबोननिफ्राय खुंफुंजागोन। गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाया गासै मोनस्नि जायगायाव खुंफुंजानायजों लोगोसे गाबोन एबा फैगौ 5 नभेम्बर सानजौफुनि 2:15 रिंगानिफ्राय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया रायमना फ्रेन्डस क्लाब गेलेग्रा फोथाराव जिबिएफसिनि हम ग्राउन्ड महरै 5 नभेम्बर रबिबारनिफ्राय जागायनानै 28 नभेम्बरसिम गासै मोनस्नि गेलेनाया खुंफुंजागोन। बेनिखायनो गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। आচ্ছা, नोंथांमोननि खौरां मेल लिंनायनि गुबै जाहोना मा? जोंनि जिबिएफसिनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि बे रायमना फ्रेन्डस क्लाबनि गेलेग्रा फोथारनि जानानै, जों बानजाय आफादनि जानानै जों खावलायो बेखौनो, गाबोननिफ्राय जोंनाव गिबि खेबनि खेला जागोन। बे गासै 7था जागोन। बे खेलाया 2:15निफ्राय जागोन। आं बेखौ खावलायो, रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर सापर्ट होफैयो, मदद होफैयो, नायफैयो। मा खेला जागोन? बे खेलायानो जाहैबाय इएसपिएल, आसाम स्टेट प्रिमियार लिगनि खेला, आसाम फुटबलजों बानजायजानाय। बे खेलाया गाबोन गबिन्द एफसिजों जागोन, गबिन्द एफसि भार्सेस चिरां दुवार इउनाइटेडजों जागोन। माब्ला माब्ला जागोन? जोंनाव गासै 7था गेम दङ। बा बेनो जाहैबाय 5 नभेम्बरनिफ्राय लानानै 28 नभेम्बरसिम बे 7था गेम दं ट'टेल गासै हम ग्राउन्डआव। आलासि महरै सोरखौबा हांख्रायदों नामा? आलासि महरैथ' गोबां हांख्रायनाय जादों। दाबो सोर सोर फैगोन बेखौ आं डिटेल्स खिन्थाथ'नो हाया। टिकेटनि बेसेना माबायदि खालामनाय जादों? टिकेटनि बेसेनखौ जों बारा लानाय जायाखै। ओरै सानजा फारसे जों मोनसे जेनेरेल मोनसे जायगा दोननाय जादों, बाहाय जों थोंजोंहाय 20ल' लागोन। ओमफ्राय गेलारियाव जों 50 लागोन, ओमफ्राय भिआइपिआव जों 80 थाखा, ओमफ्राय सिजोनेल हिसाबै 450 थाखा लानाय जादों आरो। सोरबा आर्टिस्टफोर बाहागो लाफैयो? आर्टिस्टफ्राथ' फैगोन गोबाङैनो। गाबोन सोर फैगोन? बेखौ जोङो बर'नि मुंदांखा सासे बिनानावखौ लिंहरदों, बेनो जाबाय गेमस्रि दैमारि। आरो बेजों लोगोसे एंकर खालामग्राफोर मोजां मोजां बेफोरबो फैगोन, प्लास जोंनि लकेलनिफ्रायबो आदिबासि, बर' गासै मोसाग्राफोरबो फैगोन आरो। बबे बबेनिफ्राय हानजा फैनानै बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन? बेनो जाहैबाय जोंनि हम ग्राउन्ड हिसाबै जिबिएफसि गेलेगोन आरो बेजों एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय इउनाइटेड चिरां दुवार एफसि। फारियै? फारियै गासै जोंनावहाय हमखौ लानानै 8था टिम दं। बेनो जाहैबाय जिबिएफसि हम टिम, ओमफ्राय इउनाइटेड चिरां दुवार, मरान टाउन क्लाब, जरहाट टाउन क्लाब, डिमा इउनाइटेड, मर्निं स्टार कार्बि आंलं, ओमफ्राय 11 स्टार, ओमफ्राय खोरोमदाव एफसि, गासै 8था टिम। एक्चुअली 1 तारीख से असम premiere league, Assam state premiere league start हुआ है, तो फर्स्ट मैच हमारा हो चुका है बोंगाईगांव में, जहाँ पे हम लोग 2-0 से जीते हैं 11 स्टार बोंगाईगांव से। अभी हमारा नेक्स्ट मैच कल है, 5 तारीख को, होम ग्राउंड है मोटाम्बिल में। हमारा ओपोनेंट है आपका चिरांग द्वार एफसी। तो अच्छा टीम है, ये ग्रुप का सबसे स्ट्रॉन्गेस्ट टीम शायद होगा चिरांग द्वार। तो आशा कर रहे हैं हम लोग अपना फुल पोटेंशियल में गेम खेलेंगे और एक अच्छा गेम सबको देखने को मिलेगा। आपका एफसी का नाम क्या है? मेरा टीम का नाम है गोविंद बसुमतारी फुटबॉल क्लब। कब से होने वाला है? ये कल मैच है, कल 2:15, दोपहर को 2:15 में मैच है, यहाँ पे किक ऑफ है। आपकी टीम के साथ कितने मैच होंगे? अभी टोटल 14 मैचेस हैं। एक मैच हो चुका है और 13 मैचेस बाकी है। उसमें से टोटल 7 होम मैचेस हैं और 7 अवे मैचेस हैं। अभी खेल देखने वालों के लिए क्या मैसेज करेंगे आप? मेरा मैसेज यही है कि आप लोग जो ऑडियंस है वो आए, जितना हो सके आए, क्योंकि जो प्लेयर्स खेल रहे हैं ज़्यादातर लोकल प्लेयर्स है, आसाम के ही प्लेयर्स हैं और सारे 17-18 साल से लेके 24-25 साल के यंग यंग प्लेयर्स हैं। तो इनको मोटिवेट करने के लिए हमें मतलब ज़्यादा से ज़्यादा ऑडियंस का ज़रूरत है और हम भी प्लेयर्स भी कोशिश करेंगे जो अपना जो टैलेंट है वो शो कर सके, ताकि ऑडियंस को एंजॉय कर सके ऑडियंस। टिकट सिस्टम बनाया हम लोगों जी, यहाँ पे टिकट सिस्टम बनाया है, इसमें आप पर मैच हिसाब से आप टिकट ले सकते हैं और सीजनल टिकट भी अवेलेबल है। बेसेबां बेसेबां नाङा?